हेलौ लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल जेबी क्रिएशन नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव खेबसे बरायबाय आं दिनै तामुलपुर पार्कआव दंफैयो लोगोफोर दिनै सरासति फुजानि मोनसे प्रग्राम जादों बेवहाय बोसोरै सरासति फुजाबा प्रग्राम जायो नोंथांमोननो आं देखायलांगासिनो दं आंजों लोगोसे थफादो दिनै बिराद मानसि बेरायनो फैदों तामुलपुर पार्कआव नोंथांमोननो आं देखायलांबाय थानोसै program जागासिनो Thank you so much. जोंनि लोगोफोर जोंनि बारायगाव कल'नि बड'लेण्ड कल'निनि गोसोथोलाय आंनि एक्ट्रिस बिथाङा ममता ब्रह्म एक्ट्रिस बिथाङाबो बियो तामुलपुर पार्कआव माने आं देखायलांगोन नोंथांमोननो नैबे माने लेहबर सारनि खाम्फा बियो गोसोखां खाम्फा माने बे तामुलपुर पार्कखौ बिथाङा जेब्ला भिडिअ'मोन बै समावनो बे तामुलपुर पार्कखौ बानायनाय जादोंमोन आरो बिथाङा जथेस्थ' बे पार्कखौ बानायनायाव हेफाजाब होदोंमोन दा बिनि थाखायनो बिथांनि थैनायनि उनाव एबा रुंसारि जानायनि उनाव बिथांनि मुसुखाखौ माने बिथांखौ मुर्ति बानायनानै माने खाम्फा बानायनानै दोननाय जादों नायलांबाय था नोंथांमोनहा बयबो बेवहाय इन्जय लानो फैदों लोगोफोर आं देखायलांगासिनो दं बिथांनि नामा लेहबरमोन बिथाङा तामुलपुरनि भिडिअ'मोन बिथाङा बे पार्कखौ बानायनाय समाव जथेस्थ' हेफाजाब होदोंमोन थाखा फैसानि बेनिखायनो बिथांखौ बे पार्कआव खाम्फा बानायनानै दोननाय जाबाय नै नाय लोगोफोर आं नोंथांमोननो देखायगासिनो दं दा दिनै सरासति फुजायाव बोसोरे बे पार्कआव जोंनि तामुलपुर पार्कआव कालचार प्रग्राम जायो आरो बेवहाय स्टुडेन्टफोर गासिबो बेरायनो फैयो दाबो दिनैबो सरासति फुजायाव तामुलपुर पार्कआव कालचार प्रग्राम सोलिदों लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन नोंथांमोनहा मोजां मोनोबा शेयार साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै होदो थेंक इउ